खुलुमबाय आं बिनोद बसुमतारी बाथौ बिबुंसार नायगिरि साफ्रोमनिसिमबो गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। बे समाव जोङो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 1 नं दनसुकुथि गामिनि गेलेग्रा फोथाराव दङ। बेवहाय जोङो नुनो मोनदों रौता लाइमोन आफादनि केबिनेट जथुमा आरो नोलोबारि बियाब लाइमोन आफादनि केबिनेट जथुमा मोननैबो ज' जानानै बेयाव जोलुर गेलेनायखौ जों नुनो मोनदों। दा बेयाव जोङो मिथिनो नाजागोन बेवहाय रौता बियाब लाइमोन आफादनि आफादगिरि दं आरो नोलोबारि बियाब लाइमोन आफादनि नेहाथारि दं। बिथांमोननिफ्राय मिथिनो नाजागोन बेवहाय मा थांखिजों दिनैहाय बेयाव जमा जानानै बेयाव गेलेनाय जादों बेखौ मिथिनो नाजागोन। बे समाव आङो रौता बियाब लाइमोन आफादनि आफादगिरि बिथांनिफ्राय मिथिग्रोनो सानबाय। नोंथांनि मुंखौ गिबियाव। खुलुमबाय, आंनि मुङा जोंसार बर'। आं आथिखालाव रौता बियाब बाथौ गौथुम लाइमोन आफादनि आफादगिरि। बिनिफ्राय दिनैनि जोंनि बे गेलेनायनि उद्देश्यआ नैबेनो बे जाहाथे जोंहा मा होनगोन जोंनि बियाबनि सिङाव थानाय आनसलिकफोरनि बिबानगिरिफोरजों जों सिनायलायलाया। बिनिफ्राय जोङो सिनायलायनायजों लोगोसे जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ जोङो थुलुंगा होनाय बे बिथिङाव जों बे मेचखौ लादों आरो गेलेनाय जादों आरो बेनो। साबायखर थाबाय। बे समाव नोलोबारि लाइमोन आफादनि नेहाथारि बिथांनिफ्राय मिथिनो नाजागोन जे बेयावहाय दा गेलेनानै बेयाव गेलेनो मोननानै नोंथाङा बेसेबां रंजाखांनाय मोनदों? खुलुमबाय, बाथौ बिबुंसार नायगिरि बयनिसिमबो लोगोसे आंनि मुङा जाहैबाय मिजिंसार दैमारि, बे नोलोबारि आनसलिकनिनो गाहाय नेहाथारि। दा बेयाव जोङो रौता आरो रौतानि केबिनेट आरो बाथौ लाइमोननि आरो लोगोसे नोलोबारि लाइमोन केबिनेट जों जयै मोनसे गेलेनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव गेलेनानै जों जोबोद गोजोननाय मोनदों। लोगोसे बेवहा जों माखासे गेलेनायनि बिथिंजों जों माखासे दावगालांनाय हाबाफारिखौ जों लानो सानदों। माखासे आरो बेवहा जों दैदेनगिरिखौ माखासे सिनायलायनाय हाबाफारि बेखौ जों लानाय जादों। बेखिनिखौ बुंनो नागिरदों। साबायखर थाबाय। आच्चा, उननि हाबाफारियावबो गुबुन बियाबफोरजोंबो बेबायदि गेलेनाय हाबाफारिखौ लागोन नामा? ट्राइ खालामदों। जेरै जोङो अरांखौबो ट्राइ खालामगोन, माजबाद, बेनिफ्राय ओरै खाथियाव थानाय बर' बाजार, बेफोरखौ जों ट्राइ खालामगोन। साबायखर थाबाय। बे समाव बाथौ बिबुंसार नायगिरि नोंथांमोनखौ नोंथांमोननि सेराव बावबाय बिथांमोननिसिम जे मिथिना मोनबाय जे दिनैहाय मोननै बियाबनि लाइमोन आफादा बेयाव जमा जानानै गेलेदों आरो बिनि उद्देश्यआनो जाहैबाय सिनायलायनाय आरो मोनसे खौसेथि दिन्थिनाय बेखौ मिथिनो मोनदों आरो आसा खालामदों बेबायदिनो गुबुन गुबुन बियाब लाइमोन आफादफोराबो बेबायदिनो बाहागो लागोन। आं बेखिनिखौनो फोसावनानै बाथौ बिबुंसार नायगिरि साफ्रोमनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावनानै एसेयावनो फोजोबथ'नाय जाबाय। गोजोन्थों। दहाय आफा बोराइ।